बेलाखे हामबाय तिनि जों खाथुम खाजानि बिसिंतै तिनि जे 17 पेकजला जन्मजयन बिसिङाव खबजाक तिनि 1 नं पुलिं स्टेशन हायक 1 नम्बर बुथ थेगा जों तिनि सियांलायजाक अरन बिसिङाव नर नुगमानखाना जों अ जागानि जे तिनि पुलिंनि जे बुथ अफिस न जों तिनि न ओपनिं खालाय रेखा हायक जों अबनो आनि याग्रमै बा तिनि जे 17 पेकजलानि जे बीजेपी नां प्रार्थी नि ओंमानि यागल अबना पुइला आं जे तिनि बुथ अफिस पार्टी अफिस जों आं फेवगे रिजाकमानि मांपिलि ताई आनि लगे दङ अ जागाव तिनि 1 नं बुथनि प्रेसिडेंट तिनि बाय कत बनो बाय कविता बनो किसा यां बे नेतृत्व अ बुथ अफिस तिनि दांजाखा ताई आं लगे दङ आनि 17 पेकजलानि जे नायकल फां बा नायनानि बागै बनो सङै रहजाक आनि मैडम दीदी सुप्रिया दास दत्तर नो आं बेलाखे हामबाय ताई आंनि लगे दङ आनो लगे ना हानाय तिनि सेंट्रल कमिटिनि जनजाति मोर्चानि सेक्रेटारि तिनि बाय उत्तरा बनो हामबाय अमहाय खलायनो तिनि अर अम मण्डलनि दाकारजला मण्डलनि बिसोर खबजाक हायकबा आनि निर्वाचन जे कमिशननि जे निर्वाचन परिचालना कमिटिनि चेयरमैन वाइस चेयरमैन खलायनाय तिनि काका चन्द्राम दा बौनो जनाय खलायनाय वरिष्ठ नेता गोबांमा खलायनाय ताई आनि कर्मी गोबांमा खलायनाय जों जागा तिनि पार्टी अफिस उद्बोधन खालामलांखा गां अबनो सायखलांनाय अ जे 1 नं जे देवसिंह ठाकुर दांखा बुंबाय देवसिंह ठाकुर जे पुलिं स्टेशन थेकेनो सिनि सुसनांनाय ताई अ जागानि थेकेनो सिनि गोबां बुथ बायसिं पास खालामनाय आं आसा खायनाय अ जागा थेकेनो जात्रा खालायनाय जों दिनै दूर टू दूर कैम्पिं आरम्भ खायनाय हामबाय हाय हामबाय जों दिनै अ जागाव जे देवसिंह ठाकुर पुलिं स्टेशन हेके जों 17 नं पेकजला जन्मजयन बिसिंग अम जों 2 हेके 3 पुलिं स्टेशन नि पार्टी अफिस हेके बुथ अफिस जों अबनसे सिगांबो जों 1 नम्बर न जों ओपनिं खाय फेलेका आबन यागला जों अमन ताबु 2 व्यक्ति न जों ओपनिं खाय जंलायो अ जागाव सिनि बुथ जे सभापति सिनि मैडम अ जागाव बिनि याग्रमै अ बुथ अफिस न जों खुलगे लायखा ताई आनि लगिव न नुमानखाना आनि अ 17 पेकजला जन्मजयन नायकलि नानि बागै आनि स्टेट पार्टी नि संगे रहजा आनि दीदी ताई सिरि आनि ताकु गोविंद अमहाय खलायनि जों प्रत्येकटा सिरि पुलिं स्टेशन नि बुथ अफिस जों दिनै जे मानसा खुलग लायनि हेगे ओपनिं खायनि हानाय जों दिनै दूर टू दूर प्रोग्राम मा खलायजा हामबाय प्रत्येकटा नगना हाबका हामनान चेष्टा नाखा हाबमानि यागला जत्तन आनन्द गनि बखा सरंजाक borok ang jotto nukhungon ang responsibility mangkha borok sawo amahai borok nango जों amahai borok no जों mobile o singbisi जों nugui tongmani tabo baithang nuguinai markhana boni bukha tong jaka ni borok salayo amahai suwanai grei nong nukhungo borok no naikuli je samung khai tongnai no जों nango nang joto jaga no sajagai tabuksa jorotei o sini Devsing ठाकुर ni 2 nong bunjoro khai sokpaike जों amahai khlaina tini je salthanya jak जों दूर टू दूर कैम्पिंग खालायनाय ताई जों स्ट्रीट कर्नार हेके बाजार सभा कायसा खालायनाय जों दिनैनि प्रग्राम अ जागा मोथागिरनाय हामबाय सर जे लोकरक नन तमन बुट पास खालाय नहर काके नों लोकरकनि बागै ताम सेकां सामु खालायग्रानाय सर हामबाय नों क्वेश्चन सोंमानि बागै आं पुइलानि सिमनो साइ फायो आं जे दिनो आनि नमिनेशन रै फायो आ दिनो बांग कक साव जे दिनो आनो आनि बुमुक टिकेट नि बागै लिस्ट अंखर आ दिनो बां साव आं पुइला फार्स्ट प्रायोरिटी आं ग्रै सेरनि बरंनो नायजोबैनाय बंनि नगो नगो थांगाय साबनि ताम असुबिदा आबनो सिगां लिस्ट खाय आं नायजोबगारनाय दिनै बानि सैनाय खरकसा दङ मिनारो आं गोबां सैनाय रखा जे बेसि के असुबिदा नुखुंगो आं थानानि बागै आं लिस्ट खाय दङजा अमहाय खलायनि आं सामु तांनाय ताबुकबो अमहाय गोबां मा जागाव गली गली जागाव सिनि बरक केबो बुट दहरिले बुट रुइले पास खाय प्रतिनिधि खलाय रहरो हायपनो उलके खुसनाया आं आबाहाया आं तिनि कग्रि फैगा आनो बुट दुइ कबलाय खे रहरि माखाके आं सर्वप्रथम पुइलां गरे सेरेनि नगो थांगायनाय बराय मालाय कक सायनाय बंनि आशीर्वाद दावै आं ताम ताम सामु खायनाय आं आबो बंनो सोंनि सामु खायनाय नि खासङि सर हामबाय जों तिनि हायो हाय तिनि 17 पेकजला जन्मजयगनि बीजेपी नि अंगै आं निजि प्रार्थी इंगै तिनि पेकजला जन्मजयगनि जे पुइला देवसिंह ठाकुर और जागासिनि 3टा पुलिंग स्टेशन दङ हायगो जोंखो हनो बुथ और 3टा पुलिंग स्टेशन जों तिनि एक खलायका
3 खालाय फैका ताई अ जागा जों 2 हाय जों निर्वाचनी बा जों संमारिनि पार्टी अफिस जों तिनि अर खुलगेरे जाखा आबनि बागै जों अ जागा जे उद्योग नानाय तिनि बुथ सभापति चिन्ता कत सन्जित नां बेले बेले हामबाय चिनि जे कनभेनार एकेबारे जे चिनि अर जे संगै हजागनाय चिनि स्टेटनि चिनि मेडाम शिवाजिरा डिस्ट्रिक्टनि जे सभापतिनि कग निर्देश नारगै बरक जे 30 तारिखनि दिनाव जों जत बुथ थांगै चिनि पुलिंग स्टेशननि बुथ अफिस ओपनिंग खायनि कग रिक्लामनि अ कगनो बरक एकदम जे निर्दिष्ट समय नारगै निर्दिष्ट जे दायित्व पालन नारगै ब जे दायित्व पालन नामा बागै आं बनो बेले बेले हामबायमाया प्रेसिडेन्ट सन्जित बुथ प्रेसिडेन्ट आबनि बागै आं अ जे बुथनि जत कार्यकर्ता दङ बनो सहयोगिता खायमान बागै बनो आं हामबायमाया पर आबनि बागै जों अमाहाय खलायनो ओपनिंग खलायनाय जों ताबो अ जे 3 नम्बर बुथ हायकेबा जों देरसिं ठाकुर जे 3 नम्बर पुलिंग स्टेशननि जत बीजेपी नि कार्यकर्ता हायकेबा नग थांगै जतनि हामारि नारायण बागै जों ताबो अंखलायनाय हामबाय।